आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनैहाय देवस्रियाव थानाय सानराइजिं पिकनिक कमिटिया सानराइजिं पिकनिक स्पट होननानै मोनसे थावनि थि खालामदों आरो बियो बिमा दैनि सेराव मिथिंगानि महरजों बुंफबनाय बे जायगाया जोबोद गुवार मोनसे फोथार जेरावनाखि बिफां लाइफांजों बुंफबदों गुबैयै बैग्रि बिफांजों बुंफबनाय भुटान रायजोनि खाथियाव थानाय आरो बेयाव फैनोब्ला 31 नं राष्ट्रीय घाइपथ थामहिनबा राजा लामानि सामथाइबारिनिफ्राय दावखोनानै गेलेंफुं रड बेयाव नोङो सान्थिफुर बारनानै जा देवस्रि मोनो बे देवस्रिनि ओरै सानजाहा मोनसे बिमा दै दङ बे बिमा दैनि सेराव बे जायगाखौ बानायनाय जादों आङो जोबोद फैनानै गोजोननाय मोन्दों जे दिनैहाय सानराइजिं पिकनिक कमिटिया सानराइजिं पिकनिक स्पट थामहिनबा इक' टुरिजमनि मोनसे जायगा बानायदों आरो बे पिकनिक जानाय एबा गोबां हाबा मावनानै मानसिफ्रा मालाबा रंजानाय लुबैयो गोसोआव एसे जिरायनाय मोनसे लुबैयो दा दिनैहाय बे जोंनि बर'फोरा गोदो मागो दानाव थामहिनबा दमासियाव पिकनिक जानाय जोंहा हुदा दङमोन दिनै ग्लबेल मोनसे थासारियाव दिनै इंराजि बोसोर गोदानखौ पिकनिक जानायनि मोनसे रंजानायनि मोनसे सम हिसाबै लायो दा बेखायनो दिनै सानराइजिं पिकनिक कमिटिया फैगौ 2022 मायथाइखौ टारगेट खालामनानै दिनैहाय बे पिकनिक स्पटखौ बानायनाय जादों आरो बेनिखायनो आङो कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरिखौ जोबोद साबायखर जासिगोन जे दिनै बिथांमोनहा जोंनि मानसिनि जिउआव रंजानायाबो मोनसे बाहागो गोसोआव मोनसे मा होनो रंजानाय बा न'आव संनाय बा न'आव थानानै गावनि जाग्रा आदारखौ जाबाय थानायाव मोनसे अहानाय फैयो दिनै बायजोआव जाहैनाय एबा गुबुन जायगायाव थांनानै बोथिसे ओंखाम जानायजों लोगोसे मिथिंगायारि माखासे नुथाय लोगोसेयैनो बेयो मोनसे सोलोंथाइनिबो बाहागो जेरावनाखि जोङो गोबां रोखोमनि मोनसे सोलोंथाइ हयथ' लानो हायो आरो गोसोआव रंजाखांनाय मोनो आरो बे जोंनि मोनसे एक्सपिरियेन्सजों लोगोसे बियो मोनसे जोंनि मा जायो जारिमिन मोनसे जानानै थायो बेखायनो सानराइजिं पिकनिक स्पट बेयाव आङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा फैनानै जोबोद मोनसे गोजोननाय मोनगोन लैहोर लैहोर फै आरो जोंनि सानराइजिं पिकनिक स्पट कमिटिनि जोंनि जि मोनसे थांखि आरो नोजोरजों बानायनाय जादों बेयाव जाहाथे नोंथांमोनहा बयबो फैनानै बिथांमोनखौ मदद होगोन आरो गावनि गोजोन मोनसे रंजानायखौ लाफैगोन आं बेखौनो खावलायबाय बेयाव मोनसेयाथ' बेनो जे नैबे पिकनिक स्पटखौ जिथु इक' टुरिजम होननानै बुंदों इक'लजिकेल जाहाथे इमबेलेन्स जाया नंगौ जे जोंनियाव मोनसे गोदान कालचार फैदों जे जोंनि थाखानाय जोंनि परम्पराफोरखौ नेवसिनानै जोङो सोनाबारि माखासे परम्पराफोरखौ दिनै आवग्रिना लानाय ग्लबेलाइजेसननिजों जों साग्लोबजानाय बे मोनसेखौथ' नायनांगौ थाबाय नाथाय नैबे जोंनि पिकनिक स्पटनि जायफोर सामलायगिरिफोर बिथांमोननि सायाव जोबोदनो सोनारगोन आंहा फोथायनाय दङ जोंनि बे पिकनिक स्पटनि सामलायगिरि बिथांमोनहा जोंनि दानि जि मोनसे थासारि जे ग्लबेलाइजनि मोनसे थासारियाव गबबनानै जाहाथे नैबे पिकनिक स्पट इक' टुरिजमनि जि बाहायथि बे जाहाथे खुनुपध्यै गाज्रि मोनसे थासारिजों थाङा बेखौ आङो खावलायदों आरो आंहा फोथायनाय दङ बिथांमोना बे फारसे नोजोर होगोन